जिबायदि मोनसे बिबुंथि होलांबाय जोंहा बारदै सिख्ला बिथाङा आं खोनासंनोसो मोजां मोनदों बिराद मोजां खोनासंदों आं एक्सुवेलि कारण बाथौ धोरोमनि ओंथिखौ आंबो बारा मिथिया जों जिखिनि मिथिगौ गामियाव थानानै गामियाव जोङो जे मोनसे जोंनि सिथ्लायाव जोङो सिजौ बिफां गायनानै जि मोनसे सिबिनाय मन्त्र रायनाय जों बेखौ मिथिगौ दा मन्त्रआ मा मन्त्र बेसेबां गोथौथि बेखौबो जोङो बारा मिथिया गतिके माने क्षेमा खालाम निमाहा हो आङो बिश्वास खालामो आं फोथायो जे धोरोम होननाय बुस्थुआ सारा सुबुं जिउआव हिउमेन लाइफआव जुदि थायामोनब्ला मोनसे खोथा बुङा धोरोम आरो अधोरोम नंगौना नङा धोरोम आरो अधोरोम धोरोम थानायखायसो बे पृथिबियाव जोङो मानसि हिसाबै आब्रुथि मानसि हिसाबै जोङो थांनानै थानो हादों धोरोम अधोरोम धोरोम जुदि गैयामोनब्ला जोंनि मानसि समाजाव माबायदि जोंनि बेबहारफ्रा जागौमोन जों बे माबायदि जाहैगौमोन बेखौ बुंनानै फोजोबनो हाया माबोरै अधोरोम मानसिफोरनि आखल आखु बायदि मोनसे साननाय बे अधोरोम मानसिया जानला मानला थानाय बियो गैया होनबा बे गतिके धोरोम होननाया मानसिनि जिउआव अत्यन्त प्रयोजन गोनां जायखौ गोदो मानसि जन्म जानायनिफ्रायनो पृथिबियाव सुबुं जन्म जानायनिफ्रायनो धोरोम होननायखौ मानसि बा सुबुं समाजा सिबिबोदों गोबां पृथिबियाव गोबां धोरोम दङ जोंहा बेखौ बुंनांगौ खोथा गैया जोङो मेगन सानांगौ बेफोर खोथा गैया खिन्थु दहाय जोंहा मेडामा बुंनाय बायदि बाथौ धोरोमा जोंहा गुदि धोरोम बे बाथौ धोरोमनि गेजेरजों बर' जाथिनि जोंनि थांनानै थानाय जानाय लोंनाय कालचारा हाबनानै दङ जोंनाव गैया होनबा बैयो मा होनोमोनलाय बे जोंनि बाथौनिफ्रायनो सृष्टि नङा होनबा माबाया खेराइ मोसानाया नंगौना नङा खेराइ मोसानाय दङ बायदिसिना मोसानाय दङ आरो बे खेराइ मोसानायनिफ्रायथ' सृष्टि जायाखैबा जोंनियाबो बागुरुम्बाया दिनै बिश्वआव बागुरुम्बाया बेसेबां गोजौ थांखो दाखालि नोंसोर नुबाय गुवाहाटीयाव 10,000नि बारा बागुरुम्बा मोसानाय जादों सारा बिश्वआव माने बेखौ फोसावनाय जादों सासे इउटुबार आमेरिकानि सासे निग्र' इउटुबारा आं नायदों आरोखि ओरैबायदि गोसो होनानै नायदों ओरैबायदि गोसो होदों ओरैबायदि बाख्नायदों फारसेथिं प्राइम मिनिस्टारखौ बाख्नायदों मोसानायखौ बाख्नायदों माने आसरित बेनि गुदियाव दङ बेनि गुदियानो जाहैदों जोंहा बे बाथौ धोरोमनिफ्राय सृष्टि जानाय बियो जेखिजाया आङो गोबाव बुंला माने गोबां खोथा बुंखाबाय जोंहा जिखिनि खोथा बुंलांबाय आं सानो बे खोथाफोरखौ सान्थौफोरखौ जोङो गोसोआव लानानै जुदि थाङोब्ला बे धोरोमाबो सानसे समाव बिश्वआव मोनसे मिथिजानाय बे भाषा जागोन बेखौ रावबो माने एगारनो हानाय नङा दहाय बुंनाय बायदि जों साफ्रोमबो लाइमोनफ्रा स्टुडेन्टफ्रा बयहाबो दायित्व दङ बे गुदि धोरोम बाथौखौ माने रिसार्च खालामनायनि बेखौ गोजौआव लांनायनि बा बेखौ फोथांनायनि आरो जोंबो बर' हिसाबै बे बाथौ धोरोमनि प्रति जोंहाबो करनिया दङ
जोंहाबो दायित्व दङ बे गतिके आं आसा खालामो सम सम बेबायदिनो सावरायनायफ्राव जोंबो थाफानो हायोब्ला जोंबो जुदि मोनफाबायोब्ला जोंबो बाथौ धोरोमनि माखासे सान्थौफोरखौ जों मिथिनो हागोन सोलोंनो हागोन समाव जोंखिनि रोंगोन जि रोंदों जि मोनदों बेफोरखौ जोंबो गुबुननि सिगाङाव बुंनानै जों बेखौ होनो हागोन पृथिबियाव गोबां माने मानसि दङ सोरबा धोरोमखौ मोजां मोननानै रिसार्च खालामग्रा मानसि दङ सोरबा कालचारखौ मोजां मोननानै रिसार्च खालामग्रा दङ सोरबा बिदिनो गेलेनाय बायदिखौ रिसार्च खालामग्रा दङ बायदि बायदि किसोमनि मानसि दङ दा बैबायदि आरोखि रिसार्च खालामग्रा सिख्लाफोर सारा पृथिबीजों सोमोन्दो थानाय बेफोरबादिनो जुदि दहाय बुंनाय बायदि जोंनि बे बाथौ धोरोमनि गासिबो खोथाखौ जुदि बुंनो हायोब्ला थारैनो बे बाथौ धोरोमखौ सारा पृथिबीयाव मिथिगोन बे बाथौ धोरोमनि गुदि गोथौ ओंथि गोनां आरो बेजों बर'आ मा सम्पर्क दं बेखौ मिथिनो हागोन थ' आं बारा बुंला समाबो गैला थ' जोबनायाव आं आसा खालामदों जेरै जोंहा निसिमा बियाबनि सिङाव थानाय जि मोनसे बाथौ खेराइ जि खालामनाय जादों बे खालामनाया जिखिनि सावरायनाय जाबाय जिखिनि रायलायनाय जाबाय बे रायलायनायनि गेजेरजों बे धोरोमा आरोबाव साबसिनै गोसारथों आरो साबसिनै मिथिजानाय जाथों आरो इयुनाव खोमथा जाथों आं बेखौनो आसा खालामनानै बयनोबो आंनि सिगांनि खुलुमनायखौ होनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ फोजोबबाय।